बांद्रायबाय बिसिना दाख्लि नों दुगैनायाव नोंनि देहानि गासै जग्राफिखौनो नुजोबथारदां सना इसोर लासिंसिं बे दिननिफ्रायनो आंनि बिखाया माबा नोंखौ लानानै गुलदुब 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 मोनबाय थायो आं हयले एसे आन्दाज मोनखादों नंगौ नों आंजों क'क्राझाराव थांफानो राजिना सना आंलाय क'क्राझारखौलाय मोजां मोनखायोना गावहासो हिनजाव दंखायोदां सोर फाग्ला खोन्थानाय हिनजाव दंखायो होननानैलाय सेंग्रासो इसोर लासिंसिं लाजियाबो माथो थिखिनि नुवा खोनायालाय दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय माथो साथाम साब्रै जाबग्रा जाजोब्बाय बिदिसो इस्लै सना मानो बेबायदि बुङो नोंलाय मा हिनजाव थाखालाबायनो नुवाखै सलमान खान बायदि बडि हिनजाव थानाय मानसिया बेबायदि बडि थायो ओइ साला थबथिं नोंना बाद्रायथारबाय नों आंनि आगोल गावदांनि गासिबो जुग्राफिखौ नों नुजोब्बाय ओइ आदियाबो माथो हायना मुलिनि रुवाथि गोसथोग्रा दाब्ला माहाजोननि जोलैसो नों आंखौ दाब्ला माहाजोन बुंबाय दिनैनिफ्राय नोंना बे आंनि न'आव ओंखाम गैला गेट आउट बुङो आं नोंखौ आउट ओइ आदै दाब्लानि जोलै एग्रिमेन्टखौ बावबाय नोङो बिलिफाङाव रुवाथि रायलायनो मोनगोन होननाया दरमाहाया 1800 जानानै दङ 1800नि जायगायाव 18000 होनांगोन नोङो मानसि लाना फैनि आं हजोंनिफ्राय ओइ बिगुर हा नों आंखौ बिगुर बुंबाय गेट आउट आंनि न'आव जायगा गैया नोंहा गेट आउट साला अमा खर' मा गावदां नोंहालाय मा औ थांसै आयं आंबो नोंबो थांसै नोंखौथ' आं गोसो थोफ्लांसो होदोंमोन आंबोथ' गोसो थोफ्लाखादोंसोमोन ना आयं नोंनानो आखला मोजां नङा औ जारला जाथारबाय हाजिरैबो मा मावनो बानो सिख्ला मोननायावलाय नों जेबो मावनानै सिस्टार आं सब मावजोबगोन ना बन रोगालायथारबाय रोगायाबा आयदै नों जेबो मावनाङा होनदो सिस्टार आं सब मावजोबगोन माइरङा सय ओंखामा संना दोन दे होनब्लालाय सिस्टार दै लोंनोलै एसे ए नों दै गांदों दै गांदों र' होमबालाय न' सिस्टार जों सानैजोंलाय बे मालायनावलाय मानो एसेबां गलाम बोबाय थानो सिस्टार सानैजों गाबोन समफोर खारखुमा लांसै सिस्टार दौना हो सिस्टार दौना हो ए नों आंनि दौनायखौ लोंनो लुगैदों आरो मा एसे गोदै मोनदोंलै सिस्टार हाब हामालै बाबुमोन मा जाखोब्रा मानो बिदि खालामलाबायखो हामा हामालै नों साला दिनै आंनि मान सन्मानखौ जाजोब्बाय नोङो नों आंनि न'आव थानो मोनला दिनै दानो ओंखारलां नोङो दानो ओंखारलां नोङो नों बायदिया आंनि न'आव ओंखाम गैलिया आंनि बिबोनांखौसो एदावदों नोङो आंनि मान सन्मानसो सेस खालामजोब्बाय नोङो ओंखारलां रायलायनायाव दै लोंनायाव दाय जायोबोला मा खन्था रायजो जाबावनो फावलु नोंखौ लोगो हमनो फैनानै दोलाजोब्बाय थबथे हेलौ आगै हायनारि आं बै गफुरनि सिमांफुरियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि बैसागु मोसानायाव नोंखौ नागिरहैदोंमोन माथो नोंखौ नुवासै नों बहा दं आगै सना आं खाथियाव सफैथारबाय आदा नों अबहाय दङ हा नै आं खाथियाव मोनफैथारबाय नोंगौ सना
हायनारिया नोंनो औ आंनो आयै माथो मैदेर फिसानि जोलैसो बैसोआबो माथो आइनिखौसो देरसिनांगौ लायो आइसक्रिम जादो दे दा बाबा नों थाबायग्रोदो बाबा हेलौ आगै फाउदुर सना बहा दं नों सना खाथियावनो दं हा खाथियावनो दं बोरैहा जाखो बबे खनायाव दं नोंखौ नायनो लुबैनाया हामथारला आयो हाब उन्दैफोरखौलाय बिमा बिफाफोरा खांनानै मालाय सिलाय गारिफोर थांलाय फैलाय हुख्रेमला मा जानांगौ दं बाबा साबाय सायाखै मामियालाय मामिया माथो आंजों रायलायहरबाय थाग्रा सेंग्रा बोजों थांखो बोरै थांखो जादोलै न'आ बोरै जाय नोंसानि न'आ बैथिंजाय बियो तु आं बामनिलै न'आव रावबो गैया दंमोनलै सोर जाखो माथो बाबासोलाय बहा मोनबोखो नोंलाय थां बाबा थां फै जिरायफै फै फंबाय जिराय बहा लोगो मोननायलै फंबाय आंनि गथ'खौलाय माबालाय आदा बे लामायाव रं नाम्बारजों रायलायबाय दंमोन आं बेवहायनो फैनो आंजों माब्ला सौग्रुफैखो बामनानै लाना फैदों आं लानानै फैदों मोजाङानो जादों आदायालाय सिलथाव पार्टिनि लिडार नामालै सेलथाव आं मिथिथारालै सेलथाव माथो मोनोलै रं नाम्बाराथ' नैलै बेवहायनो दं फाउदुरा गैसना होननाय बबे जायगानि फाउदुरफ्रालाय नै 9435230504 बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो बोरै मोनखो नोंलाय साला बेथ' आंनि हिनजावनि नाम्बारसो हराव रायलायखोमाग्रा नोंजोंसो ओंखायसो खामानि दामानि फिसा फिसौ गथ' गथाय जेबो सिन्था गैला मावनो दांनो गोसो गैला सालि मोनगोन नोंबोथ' गनाय नङा सावथाल गावसा हौवा हिनजावजों गोरोबनाय आंसो दाय होदों फाउदुरनिबो दाय दंना आरो फाउदुरखौसो रायखांबावो लावथिया बोरो खाथियाव गैया मानो लावथिया बोरो लावथिया बहा दं साला गावहा बन्दाजा गोसोमहाय गारजादों बि साला आंजों लाइन मारजादों साला फाउदुरनि बुन्दा सास गैया नालाय गावहा आंजों साला लाइन मारजादों दा मोनबावसो लानानै गाग्लोबफैगोन र' आंबो फाउदुर नोंखौबो नायगोन सालि हेबावनो नांदोंलै जोंना हरनाया दाउलाया मा डेन्जार बुस्थुमोनलै बे गेरला भाई गोसोथोनि आंनि आइथिंसा खम बासथाबनानै खुदुमदों आंखौ सिमाङाव दा फैथोंलै मा खालामबावनो फैसाबोथ' गैला सोरनावबा माबा मोनसे खालामथारगोनलै मेन्देलानोसो फन हरनोसै आंबो नाजानो र' फैलानाव फैलानाव नाजानो र' आंबो नैलाय गफुराव रं नाम्बारखौ नागिरनो फैदोंमोन हिनजावानो माबा आइनिख्रुइसो देरसिन बैसोआ डेन्जारथार बिराद हमथादोंमोन खुनुरुखुमसो बारग'बोबाय माबा जाबायलै सिखे दा फैसायानो गैला न'आव बोरै फैनो नै माबा गहपुर स्टेसनावसो आलाय सिलाय दङ मा नाङालै माबा मोनसे खालामदोलै सिखे मा मोनसेबो माबा दिगदारसो नांगोन जायखिजाया माबा मोनसे खालामदों सिखे नांदों र' सिमाङाव दा फैथों फिसा हिनजावा फैलाना सिखे गैला जिबनानो सेसथारसो सासे माहाजोनाव दोलाबाय आरो नै सासे माहाजोनाव हेबाव जोंना हरजाबाय गैया फैसाबो गैला गरसेबो दा मोनहैफिननांगौआसो जारला जाथारबाय नै थफिंजों आंजों दं लोगोसे गैयालै बेसारा बिहाबो जाना हरनानै बुखा जानानै दं दिगदार जाबायलै सिखे माबा मोनसे खालामदो फैनानै होफैदो थांनो हानायखौल' खालामना होफैदो सिखे जों नेबाय दं नैबे गेस्ट हाउस खिनियावनो
गहपुर स्टेशननि बे गेस्ट हाउसआ बेयावनो फै आदै हामथारलाय सिखे दोनबाय दे सिखे दे दोनबाय दे जासिगोन फैसिगोननो साहाफोर लोंहैसै खोमालै 10 थाखा दंमोन आंनाव थाबायनो हागोन नालाय आं लासै लासै 10 थाखा दङ बै फाग्ला दाउलायानो मानो जोंनो मोननांगौ आंखौलाय अहेबावलाय आवलायानो एसेयाव बासायदों आंनिया अख्लाबथारबायमोन साला